खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 27 जानुवारि 2025 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव दिनै मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ जोबोर गोजोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ प दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव दिनै अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै उसुखुथु जानोबो हागौ गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन न'खराव अनलायनायनि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन नखराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो हानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदाफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो दिनै बांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन मुलाम्फा मोननोबो हागौ गुबुननिफ्राय नाथाय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों